इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बे इउटुब चेनेलाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो। थांनाय समफोरनिफ्रायनो जोङो मोनसे आयदाखौ लानानै नायबोदोंमोन आरो जोंनि आयदाया बेनोमोन थैनायनि उनाव। आरोबावनो जों दिनै नायबावगोन थैनायनि उनाव गोनां गेदेरनि जिबना मा जादोंमोन। लुकासनि बिलाइ 16:19 30 सारिखौ फरायोब्ला जों मोननो हायो। बेयाव गोनां गेदेर आरो लाजारनि बिसय लिरनाय दं। गोनां गेदेरा थांनानै थानाय समाव गावनि दंनायफोरखौ लानानै आलो गोजोन रंजा बाजा बियो जिउ खुंदोंमोन। नाथाय थैनायनि उनाव गेदेर दुखु दाहायाव थाहैनो गोनां बियो जादोंमोन। आं सानो हयथ' थांनानै थानाय समाव गोनां गेदेरा माब्लाबाबो बियो बेबायदि जायगायाव थाहैनो गोनां जागोन, सहैनो नांगोन, बेखौ बुजिनो आरो मिथिनो हायाखैमोन। जायनि थाखाय बियो थैनायनि उनाव बेबायदि दुखु दाहायाव थाहैनो गोनां, सहैनो गोनां जादोंमोन। जोंबो दिनै थांनानै थानाय समावनो जोङो थैनायनि उनाव मा जागोन, थैनायनि उनाव मा दङ बेखौ जों मिथियाब्ला जोङो दिनै सानसे गोनां गेदेर बादि जानो नांगोन। बाइबेलाव मिथिहोदों, बाइबेलाव लिरनाय दं, थैनायनि उनाव सोरगो आरो नोरक मोननै जायगा दिनै दङ। बेनिखायनो फै जों थांनानै थानाय समावनो जोङो दिनै जों गावखौ आनजाद खालामनानै नायनि जोङो माबायदि जिउ खुंदों आरो जों बबेयाव दङ। मानोना जों अरायनि थाखाय बे बुहुमाव थानाय नङा। बेनिखायनो गितफोरनि 37:35 सारियाव बेबायदि लिरनाय दङ। आङो दुष्टखौ गेदेर जर गोनां आरो गावनि जायगायाव रंजा बाजा नुदोंमोन। डेभिडना बियो बे बिसयाव बेखौनो हमनो आरो बुजिनो हादोंमोन। डेभिडना बियो नुदोंमोन गोबां दुष्ट खामानि मावनानैबो राजाफोर जानो हादों। गोबां इसोरखौ बावनानैबो गोसो बायदि मावनानैबो बिसोरो मान गोनां बिसोरो जिउ खुंदोंमोन। नाथाय बिनि गाहायाव गितफोरनि 37:36 सारिखौ नायब्ला मोननो हायो। नाथाय उनाव आङो बिनिथिङै थांनानै नायब्ला बिसोरो गैलिया आरो नागिरनानै मोननो हायाखिसै। डेभिडना बियो बे बिसयाव बेखौ मिथिनो बुजिनो हादोंमोन। गोबां दुष्ट मावनायफ्राबो राजा जादोंमोन। दुष्ट मावनायफ्राबो आलो गोजोन मोनसे समाव दिनै बिसोरो जिउ खुंदोंमोन। नाथाय हरखाब बिसोरो बे बुहुमखौ नागारनानै थांनो नांदोंमोन आरो बिसोरखौ नागिरनानै बे बुहुमाव बे पृथिबियाव मोनफिनबावनो हायाखैमोन। बेनिखायनो जों बे डेभिडनि बुंनाय बाथ्रानि गेजेरजों, इसोरनि रावनि गेजेरजों जों दिनै मिथिबाय जोङो बयबो सानसे जों बे बुहुमाव थानायफ्रा सानसे बे बुहुमनिफ्राय थांनो नांगोन। मा धोनि मा गरिब जों बयबो सानसे समाव बे बुहुमखौ हरखाब जों अबथिरा जोङो नागारलांनो जोङो नांगोन। बिनिखायनो बोसोन बिजाब 5:23 सारियाव बेबादि लिरनाय दं, बियो गावखौ हमथानो हायिखायनो थैयो, बिनि खुगानि बाथ्रायानो बिखौ फोथैयो। जोङो दिनै गोबां समावनो जों खोनायो, गोबाङा सानो, गोबाङा बुङो, आङो गोसो सोलायनो गोसो जायो, नागारनो गोसो जायो, नाथाय नागारनो हाया। जों दिनै बे बोसोन बिजाब 5:23 सारिनि गेजेरजों खोनाबाय, बियो गावखौ हमथानो हायिखायनो थैयो। जोङो दिनै गावनि जिबनखौ पाप मावनायनिफ्राय हमथानो हायाब्ला जोङो दिनै थैलांगोन। जोङो दिनै गाज्रि सर'खौ नागारनानै फैनो हायाब्ला जों थैलांगोन। जोङो गाज्रि मावनाय, गाज्रि आखु, गाज्रि लोगो, गाज्रि सर'फोरखौ नागारनानै फैनो हायाब्ला जोङो थैलांगोन। बोसोन बिजाब 5:23 सारियाव बेखौनो लिरनाय दङ।
जोङो नैबे बोसोन बिजाब 5 बालाब 23 सारिनि गेजेरजों जोङो दिनै मिथिबाय जोङो दिनै गावखौ हमथानो हायाब्ला गावखौ गोथारै लाखिनो हायाब्ला जों बे गोनां गिदिर बायदि मोदोमाव आरो जिबनाव जोङो दिनै जिउआव थैलांनो जोङो नांगोन। बिनिखायनो जोङो दिनै गावखौ हमथानि गावखौ जोङो गुरगुनाय जिउ खुंनो थाखाय पापनि निमाहाखौ मोननो थाखाय नागारजानायखौ मोननो थाखाय जोङो गोसो होनि। जेसायानि 17 बालाब 14 सारियाव बेबायदि लिरदों, आन्थाय फुंजाया सायावनो बिसोरो गैलिया। जों मिथिनो हाबाय जेसाया भावबादिया बे मिथिनो हादों आन्थाय फुं जानायनि सायावनो फुं जानायनि सिगांनो बिसोरो गैलिया। जेसाया भावबादिया मिथिनो हादों बे जिबनखौ लानानै थारैनो बे जिबना अरायनि थाखाय नङा। जबनि 4 बालाब 20 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, मानसिया फुङाव गोथाङै थानो हागौ आन्थाय मिथिस्लाबाजासे मोनाबिलिनि सिगांनो थैलांनो हागौ। जबा दिनै मिथिनो आरो बुजिनो हादोंमोन बे जिबनादि अरायनि नङा, हरखाब अबथिरा बे बुहुमखौ नागारनानै थांनांगोन। जबा बुंदोंमोन मानसिया फुङाव गोथाङै थानो हागौ आन्थाय मोनाबिलिनि सिगांनो थैलांनो हागौ। बेनिखायनो जबा दुखुआव थानांब्लाबो बेमारि अबस्थायाव जिउ खुंनो गोनांब्लाबो बे इसोरखौ बावाखैमोन, इसोरखौ नागाराखैमोन। मानोना दिनै जबा थैनायनि उनाव मा जागोन बे बिसयखौ बे मोजाङै बुजिनो आरो मिथिनो थाखाय हादोंमोन। नोंबो जेब्ला बे जिबनखौ बुजिनो आरो मिथिनो हागोन नोङो सोर आरो नोङो मा। बाइबेलाव जोङो जागायजेननायाव नायोब्ला मोननो हायो इसोरा दिनै आदमखौ बुंदों, आदम नोङो हाद्रियानोखा, आं नोंखौ हानि हाद्रिजों लानानै दादों, नोङो हाद्रियानो आरो नोङो सानसे हाद्रिजों गोरोबफिननो नांगोन। बिनिखायनो जबा बे आयदायाव बे बुजिनो थाखाय हादोंमोन। बेनिखायनो नोंबो आरो आंबो दिनै बुजिनांगोन थारैनो बे जिबना मा। बेनिखायनो जबनि 4 बालाब 21 सारियाव बुंदों, मानसिनिफ्राय प्राणा लांजाब्लानो बियो थैयो आरो बियो गियानिमोनब्लाबो थैयो। जबा बेखौ बुजिदों आरो मिथिदोंमोन मानसिनिफ्राय प्राणा लांजाब्लानो बियो थैगोन आरो बियो गियानिमोनब्लाबो बियो थैयो। जेब्ला नोंनिफ्राय आंनिफ्राय बे प्राणखौ इसोरा लांगोन अब्ला जों हरखाब जोङो थैलांगोन। जोङो गोसो जायाब्लाबो लुबैयाब्लाबो जों हरखाब अबथिरा जोङो थैलांगोन। बेनिखायनो जबा बे बिसयखौ मिथिनायनि थाखाय बे इसोरखौ नागाराखैमोन। दुखु दाहायाव थानांब्लाबो जबा फोथायनायजों धोरोमिया जिउ खुंदोंमोन। दुखु दाहायाव थानांब्लाबो इसोरखौ बियो बावाखैमोन आरो नागाराखैमोन। बेनिखायनो गितफोरनि 103 नम्बर 14 पदनाव बेबायदि लिरनाय दङ, मानोना जोंनि महरखौ बियो मिथिगौ आरो बियो जोंखौ हाद्रिसो होननानै अनसायो। दिनै जोङो बे गितफोरनि 103 नम्बर 14 पदनाव जोङो खोनाबाय इसोरा जोंनि जिबनखौ मिथिगौ, नोंनि जिबनखौ आंनि जिबनखौ बेक्तिगत हिसाबै मिथिगौ। जोंनि जिबना अरायनि नङा, जोंखौ हाद्रिजों इसोरा दादों, जोङो हाद्रियानोखा आरो जों सानसे हाद्रिजों गोरोबफिननांगोन। बेखौ इसोरा मिथिगौखाय इसोरा दिनै नोंखौ हाद्रिसो होनानै अनसायो। बेनिखायनो इसोरा नोंनो गोसो सोलायनायनि गले गले समफोरखौ होबोबाय। बेनिखायनो इसोरा पाप नागारनायनि राहाखौ गावनि बिसा जिसु ख्रिस्ट'नि क्रुसनि थैजों गावनि बिसानि गेजेरजों बे दिनै सुबुं माहारिनो होबाय। जहननि बेलायाव बुंदों, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि होननानै नाजावगोन, गावनि बासायगिरि होननानै नाजावगोन, बियो नस्थ' जानाय नङा, बबेखानि जोबनो बे जिबनखौ बियो मोनगोन। नों जि बे बुहुमाव अरायनि नङा, नोंनि जिबना जि बे बुहुमाव अराय थाबाय थानाय नङा, बेखौ इसोरा मिथिगौखाय बे गावनि सासेल' बिसा हौवाखौ बे बुहुमाव हरदोंमोन। नोंबो दिनै मिथिनांगोन आंनि अनजाग्राफोर, आंबो दिनै मिथिनांगोन आङो बे बुहुमाव अरायनि नङा।
जेब्ला नोङो गावखौ मिथिनाय नङा, नोंनि बे जिउखौ मिथिनाय नङा, अब्लासिम नोङो पाप मावनो थाखाय नोङो गिनाय नङा। गाज्रि लोगोफोरनिफ्राय थख' जिउ खुंनो थाखाय नोङो गिनाय नङा। नोङो गाज्रि सर'निफ्राय नागारनो नोङो गोसो जानाय नङा आंनि अनजाग्राफोर। नाथाय बे जिउखौ जेब्ला नोङो मोजाङै मिथिगोन आरो बुजिगोन, थैनायनि उनाव मा जागोन, मा जाहैनो गोनां दं, बेखौ जेब्ला नों मिथिगोन आरो बुजिगोन, अब्ला नों बे गासैबोनिफ्राय थख' जिउ खुंनो थाखाय नोङो लुबैगोन आरो नोङो हास्थायगोन। बिनिखायनो गितफोरनि 103 नम्बर 15 पदआव बुंदों, मानसिनि बैसोआ गांसोफोरनि समान, बियो मैदानि बिबारफोरनि समान समायनायाव देरलाङो। जोंनि जिबना बेयाव गांसो बादि बिबार बादि होननानै बुंदों आं अनजाग्राफोर। जेसेबांखि धोनखौ लानानै समायना जाया मानो, जेसेबांखि मोदोमनि दंनायफोरखौ लानानै, नोंनि मोदोमनि समायनायफोरखौ लानानै समायना जाया मानो, सानसे समाव बियो जोबलांगोन, बियो गोमालांगोन। बिनिखायनो गितफोरनि 103 नम्बरनि 16 पदआव बुंदों, नाथाय बेफोरनि सायाव बारा बारब्ला बियो गैया जायो आरो गावनि जायगा माब्लाबाबो मोनफिनबावनाय नङा। बेनिखायनो जेब्ला थैनायनि बारा दिनै नोंनि सायाव बारबोगोन, थैनायनि बारा नोंनि सायाव बारगोन, अब्ला थैनो नांगोन। जेब्ला थैनाया सफैगोन, अब्ला हरखाब जों गासैखौबो नागारनानै बे गोनां गिदिर धोनि बादि जोङो थैलांनो जों नांगोन। बेनिखायनो जों बिनि गेजेरजों जों खोनाबाय, बे जिबना अरायनि नङा, बे जिबना अराय बे बुहुमाव थाबाय थानाय नङा। बेनिखायनो फै, जाय गोनां गेदेरा थांनानै थानायाव गावनि दंनायफोरखौ लानानै आलो गोजोन रंजा बाजा जिउ खुंनायनि गेजेरजों बियो दिनै साननो थाखाय, बुजिनो थाखाय हायाखैमोन। जों दिनै साननांगोन, जों दिनै बुजिनांगोन आंनि अनजाग्राफोर, नङाब्ला जोंनि जिबना नस्थ' जाथारगोन। बे रावनि गेजेरजों आं दिनै नोंथांखौ थुलुंगानो लुबैदों, जाय गोनां गेदेरा माब्लाबाबो बियो सानाखैमोन थैनायनि उनाव बेबायदि जायगायाव बियो थाहैनांगोन, बेबायदि जायगायावनो बियो थाहैनो आरो सहैनो गोनां जादों। खार'ना बियो थांनानै थानाय समाव मोजां समफोरखौ ओरैनो हगारदोंमोन। थांनानै थानाय समाव बियो दिनै जिबनखौ मोजाङै बुजिनो आरो मिथिनो हायाखैमोन। बिनिखायनो नोङो मोजां समखौ हगारालासे, मोजां खाबुखौ हगारालासे नोङो इसोरनियाव फै आरो नोंनि मावनायनि निमाहाखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ नेनानै दङ। नों दिनै जेसेबांखि पापआव थाया मानो, बियो नोंनि पापखौ नागारनानै नोंनो गोजोननाय होनो, बासायजानायखौ होनो बियो लामा नायनानै दङ। नुजाहोजानाय 3 बालाब 20 बुंदों, खोनासं, आं दरखौ मोखाङाव गसंनानै दरखौ सौवो। सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आं बेजों थाफागोन आरो आं बेजों जाफागोन। दिनै बे इसोरनि रावखौ नोङो खोनासंनानै नोंनि गोसोखौ जिसु ख्रिस्ट'नो होयोब्ला, बियो दिनै नोंनि जिबनखौ नाजावगोन। इसोरा गावनि लुबैनाय हास्थायनाय बादि नोंनि जिबन, नोंनि न'खरखौ बियो दिनै दानानै होगोन। बियो दिनै नोंखौ नेनानै दं आंनि अनजाग्राफोर, नोंनि मोनफ्रोमबो पापनि निमाहाखौ होनो थाखाय। आरो बियो नोंखौ नेवसिनाय नङा, बियो नोंखौ नायग्लिंथारनाय नङा। फै, जोङो दिनै थांनानै थानाय समावनो लाजार बादि बासायजानायखौ जोङो सोरगोनिखौ गोसो होनि। इसोरा बे राव बुंनाय